ओइ आंखौ सिनायदोंना सिनायाखै हा रायलायनोनो हाला रायलायनायखौथ' गाबदों गोसोआव दङ मेगना बुंनो सानबाबो हाला ओइ ओइ आबौ खर'सो मावलाय गरम जोब्बाय मानसिया होमबालाय बन्द' खालामनानै हो माबा लगायना हो होनो रोङा मानो रोङा दा गरमदो हेल' गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय थांनाय बोसोरनि आरो 2023 नि डिसेम्बर मासनि माने जोंहा आबौ लोमजानायनिसो जागोन आरो भिडिअआ माने हरथादै आं न'आव थांदोंमोन भिडिअ लानो हायासै माने हरथादै कल फैदों आरो आबौआ सिरियास जाबाय माने गोसाथार जाबाय होननानै फन फैदोंमोन आरो आबौआ एकदम माने जेबो रायज्लायनोबो रोंला माबो रोंला जाना दंमोन आरो ओमफ्रायो डाक्टरनाव लांनानै दा बर्थमान मोजाङानो जादों नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो न'खा माने खरदरै थांदों आरोना आङो न'आव माने फुङाव थांदों माने मा होनो कला हरथादै फैना होनायाव ओमफ्राय थांबाय आङो माने बिराद सिरियास जादोंमोन आरोना आबौआ बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो भिडिअखौ नायलांबा मिन्थिगोन माबायदि जादोंमोन जोंहा आबौनि कन्डिसना नायलांबाय थादो बिदिब्ला आं रायज्लायनोनो हाला आबौआ आबौ ओइ रायज्लायनोनो हाला आबौ ओंखायनो आखाइ आथिं सोमावनोनो हाला आखाइयाबो सोमावनो हाला आबौ ओइ 3 hours later. गावग्रा गैया बेयाव गावग्रा गैया नै निखेवलाय आंहा जिरायबा नांजाजोबनो गियोबालाय खिफोरखौ बेयाव नाङा ना र' जायाखै बिसोरा फस्ला जानो गुदुंनिफ्राय जाबाय ओमफ्राय माबा सेन्देलखौबो सोर इदि बायखो मोजांसो गनाय नङा जानो समिननानै दाबो मोजां जाबो ना जाबावाखै नामा फिसाद्राय जाबाय नामा ब्रा जाबाय दे थाबायनो हासिगोन नामालै लाबोआबा नोंसोरो मुलिनि नाम खोनादों ओरैनो जाया माथो बियो आबौ दल'ला फा दल'ला ओइ स्पिड गदो नामा नै ओइलाय सोबाय दं गबोगासिनो दल'ला आखाया दल'ला डाक्टरनाव लाबोबाय लासै थाङो बहा हाबबोबायना लासै फैगासिनो दं थरसे जादों मालाय सोबाय प्रार्थना खालाम मोदै रायलायखो नायनो गोबां नों सिनाय नों नुदोंना खोन्थालाय माबायदि जेब्लाबो फैबाय थायो आंनाव माबायदि मा गानो माला लांगोन नो जमराजायालाय खर'लाव दुमदुम खर'लाव दुमदुमनो जमराजा गुफुर ना गोसोम मानसिया गुफुर ना गोसोम गोसोम मोखाङाव गुवार ओमफ्राय आखायाव मा लायो आखाया आसान माला माबा माबि गानो ओमफ्राय नोंखौ मा होननाय नों सानैसो थाबाव होनदों ओमफ्राय नों मा होननाय आंखौ एसेबां खस्थ' होना होनदों ओमफ्राय बे जमराजाया ओमफ्राय मा होननाय ओमफ्राय बिदि होननायाव जमराजाया नों गोसो ओमफ्राय नों सानबेसे थाबावगोन नो
ओंखायनो आंखौ एसे नागारबाय ओमफ्राय माला लांफैगोन नो जम ओमफ्राय राजाया नोंखौ माला लांफैगोन नो हा नोंखौ माला लांफैबावगोन नो बोसोरसे थानानै बोसोरसे होनदो इनो होनदो गावनो माबायदि होननाय मा स्टाइलाव होननाय नोंहा दिन दंबावो ओंखामा बिसोर मादों ओमफ्राय नों दा हामसिगोन ना ओमफ्राय नों दहाय डक्टरनाव बिराद फैनो लुगैदोंमोन नों बुंबाय दंमोन ना खिन्थु आवाज ओंखाराखै दंबावो आरो एसे नों पाप मावाखैना इमान ओमफ्राय नोङो माबायाव थांगोन सोरगोआव ए ओइ आबौ ओमफ्राय नों आबैखौ नुदोंमोन आबैखौ नुदोंमोन माबे आबैखौ नुदोंमोन नामा आबैखौ नुयोथ' आरो नुदो आबैया मा खालामबाय थानाय मा खालामनो ओरैनो बारि गिदिंबाय थायो ओमफ्राय नोंखौ लेंदोंमोन आबैया आंसो रायज्लायबाबो खाथियाव थाया ओमफ्राय आबैया मा दसे बै अबाय दसे बै दंग दसे बै न' नोंखौ लेंबाय थायोना ओमफ्य नोंखौ आवाज होदोंना होआखै नोंखौ माथो होदोंना होआखै आबैया मा खिन्थानो माथो होदोंना होआखै आबैया रायज्लाय आबैया माथो होदो रायज्लायदोंना रायज्लायाखै रायज्लायखौ नै बिबौखौ नायनो फैग्राफ्रा मालि मालि नै आबौ नोंनि फिसौफ्रा नुदोंना इमान अनो नोंखौ नायनो फैदों मिथिबाय गिलौ बालौथ' आरो गामि दरसे दं बेसे अनो नोंखौ नायनो फैग्राफ्रा दिनै रिलिज जासिगोन आबौखौ न'आव लांसिगोन ना आबौ न'आव थांसै जिउ दानखौ दानहोजोब्बाय न'आव थांनो लुगैदोंना लुगैयाखै ना इयावनो थानो लुगैबाय न'आव थांनो लुगैबायनो संख्रि सा लोंगासिनो एकदम मैयाथ' माथो साथो गैलामोन दिनै एकदम मोजां जाबाय आरो ना इना सुगारा माने बारा जाना दंमोन आरो ओंखायनो माने माथो साथो गैया जादोंमोन लोंखांबाय लोंला नांबावगौ ओरै इखौ ओरै एसे नाङो जाबाय एसे फाहैनो जाबाय जाबाय हेल' नेग्राफ्रा दा लांनोसै आबौखौ हरसे दोनबाय आरो मैया लाबोनानै मैया हरसे थाबाय लांनोसै न'आव नोंसोर मा सिकिउरिटि नामा बोरायनि सिकिउरिटि न'आव लाबोबाय न'आव लाबोनानै फुथुना दोनदों बेखौ मा खामानि हाया जाखो जाउन आरो खामानिखौ सोरबाबा बन्द' खालामो नामा बेफ्राबो हरो उन्दुना दं गोजांदो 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 गोलोमाखैलै गोजांदो नामा गोजांखै दे